खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 19 आगस्ट अदेबानि बृहस्पतिबार खालि मोनानि समाव खौरां मोननो हादोंमोन जे बर' हारिनिफ्राय DID सिजन 5 आव सेथि मासियाव देरहानो हानाय प्रनिता सर्गियारिनि असे बिमा मनिका सर्गियारिया रावबो मिन्थिस्लाबाजासे हरखाबै माबा मोनसे जाहोननि थाखाय दिल्लीनि गावसोरनि थाग्रा न'नि खथायावनो दौलेंजों गावखौ जिउ फोजोबना लानाय। नाथाय बेबायदि खौरां मोननायनि उनावनो ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे सोमोनांथाव भिडिअ भाइरेल नुनो मोन्दों। जे भाइरेल भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बायदिब्ला प्रनिता सर्गियारिनि अनसुलि बिमाया जिउ फोजोबना लानायनि सिगां गावनि फिसायजों गोबां नारा-नाथा जादोंमोन आरो नारा-नाथानि गेजेरजोंनो मनिका सर्गियारिनि खुगानिफ्राय बिजनी गारगामिनि रिंकी नार्जारी मुंनि सासे आइजोनि जावले-जावले बाथ्राखौबो रायखांबाय थादोंमोन आरो जाय रायखांजानाय बिजनी गारगामिनि रिंकी नार्जारीमोन बे आइजोखौबो रोखायै सिनायनो हाबाय। नैबे सावगारियाव होनायानो भिडिअ भाइरेल जानायाव जावले-जावले रायखांजानाय बिजनी गारगामिनि रिंकी नार्जारीमोन। थारैनो बेफोरबायदि जाथाय जानानै थांनाया जोबोद दुखुनांथाव जादों आरो बेफोरबायदि जाथायनि दायनिगिरिखौ थाबैनो आयेन बायदियै साजा होनो नांगौ। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनै 20 आगस्ट अदेबानि शुक्रबार दिनैनि सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटी नोगोरमायाव मोनाबिलिनि 5 रिंगायाव गोदानै गंथाम फुटब्रिजफोरखौ बेखेवनानै होदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव गोदानै गंथाम बेखेवजानाय फुटब्रिजफोरा जादों आदाबारि फुटब्रिज, बरिपारा फुटब्रिज आरो शुक्लेश्वर मन्दिर फुटब्रिज। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्थ्रि अशोक सिंघाल, MP कुइज ओझा, MLA सिद्धार्थ भट्टाचार्यजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि गोबां मावख'गिरि दैदेनगिरि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बे फुटब्रिजफोरखौ नोगोरारि सुबुंफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय लुनाय जादों होनना मिथिहोदों आसाम सोरखारा। दानिया फैबावदो। तालिबानआ आफगानिस्तान हादरखौ गावसोरनि दखलाव लांनायनि उननिफ्रायनो तालिबाननि आखुआ रोखा नुजाथिनो हमदों। मोनथिनो मोननायाव तालिबानआ आफगानिस्ताननि सरखारि खौरां फोसावग्रा आइजो एंकरखौ होखारबाय आरो आइजो गभर्नरखौ बन्दी बानायबाय। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङावसो तालिबानआ मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदोंमोन जे आइजोफोरनि मोनथायखौ रैखाथि होनाय जागोन होननानै। नाथाय तालिबानआ गावसोरनि बुंनाय बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ थगायजोबदों। सप्तासे सिगाङावसो आफगानिस्ताननि सरखारि खौरां बिजोङाव जइन जानाय आइजो एंकर खदिजा आमीनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाया थारैनो दुखुनांथाव। गुबुन फारसे आइजो रायजो बेंगिरि सलिमाखौबो तालिबानआ बन्दी बानायो। दानिया फैबावदो। मोनबा बियाबफोराव जाफिननो गोनां आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा साखाफारा जानायखौ नुनो मोनदोंसै। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला 52 नं तामुलपुर बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव बारग' MLA अदेबानि BJP दोलोनि गोख्रों दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया बिसायख'थि गेलेनो साखाफारा जाबाय होनना खौरां मोननो हादों। नाथाय बबे दोलोनिफ्राय टिकेट लानानै गेलेगोन बेखौ रोखायै मिन्थिनो मोननाय जायाखै। गुबुन फारसे रायजोआव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव गसाइगाव आरो तामुलपुर बियाबखौ आसाम BJP दोलोनि आफादगिरि भबेश कलिताया जथायै सरखार दाफुंनाय UPPL दोलोनो हगारनानै होगोन होननानै बुंथिदों आरो मोनथिनो मोननायाव बारग' MLA आरो BJPनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया UPPL दोलोआव हाबसिगोन होननानैबो खौरां मोननो हादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। साननै सानथामानो जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव खौरां लाबोनो हायैया। आङो दा एसे लोमजानानै दङ, बेनि थाखायनो नोंथांमोननो खौरांखौ लाबोनो हायाखैमोन। बिनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।